खुलुमबाय सानजौफुंनि रादाबाव बयखौबो बरायबाय। सानजौफुंनि गुदुं गुदुं खौरां नोंथांमोननो होनो थाखाय आखायाव लादोङो। सेथि खौरां हिसाबै दङ बिटिआरनि 3.2 दफानि आवथायाव आसाम सरकारा दिनै कमिसनखौ दाबाय। कमिसनाव थागोन 1. पि बर्मा फार्मार चिफ सेक्रेटारि आसाम, 2. राजेश प्रसाद IAS एडमिनिस्ट्रेटर बिटिसि, 3. जयन्त बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट एबसु, 4. रिप्रेजेन्टेटिभ फ्रम आदार विथिन बिटिआर। बे कमिसननि समा 6 दानसिम थागोन, बबेखानि 6 दाननि गेजेरावनो जेबो लेहेम खालामाजासे खामानिफोरखौ मावफुंगोन। थाबैनो मावफुंजाग्रोनो गोनां खामानिफोरा जाबाय बिटिएडिखौ बिटिआर मुं होनाय। अनारेबल गभर्नरजों बेयो दिनैनो मावफुंजाखाबाय। गोदानै गामि सोसननाय। 3. बिटिआरनि बायजोआव BKWSI दाफुंनाय। 4. बर' रावखौ आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनाय। आरो 5. माखासे दफाफोरखौ मावग्रोबावसिगोन जाय दफाफोरखौ दिनै फोसावनाय जायाखिसै। नैथि खौरां हिसाबै दङ नोंथांमोननो राज्यो सभानि MP मानगोनां बिस्वजित दैमारिया गोजोननाय फोरमायदों। नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बिथांनि फेसबुकआव थांनानैबो नोंथांमोना नायनो हागोन। बिथाङा ओरैबायदि लिरदों, बोहैथि मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जाय बर' गोरोबथाखौ दानसेनि गेजेराव मावफुंनो लानायनि बेलायाव बिटिएडिनि मुंखौ बिटिआर खालामनाय आरो BTC/बिटिआरआव गामि सोनाय आरो दानख'नायनि थाखाय कमिसन दानांगौनि फारिखौ दिनैहाय आसाम सोरखारा मावफुंबाय। लोगोसेनो दानसेनि गेजेराव बर' कछारी अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनाय आरो बर' रावखौ आसामनि लोगो सोरखारि राव हिसाबै बाहायनायनि फारिखौ दानसेनि गेजेरावनो मावफुंनाय जागोन होननानै आसामनि मानगोनां मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। आं सानो बेफोरनि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा आरो राव हारिमुजों लोगोसे समाजारि आरो रांखान्थियारि बिथिङाव आवगायलांनायनि बेलायाव जोंनि थिबोनाय मिजिंफोरा मोगथाङाव महर मोनगोन। बेनि थाखाय आं मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ साबायखर बावो। आं सानो गासै बर'नि सानसुमै आरो आफादनि बिबानगिरिफोरा खौसेयै थानानै बर' गोरोबथाखौ मावफुंनायनि बेलायाव नांगौबायदि सोरखारनो मोजां सुबुरुन होलांनो हायोब्ला हारिनि थाखाय जोबोद मोजां हाबा जागोन। बेबायदियै बिथाङा फेसबुकआव पस्ट खालामदोङो। दा थामथि खौरां हिसाबै आङो नोंथांमोननो होनो थाखाय आखायाव लादोङो गोसोखां नलित बर' अनलाइन सोंगाब बादायलायनाय हाबाफारि लादों खन्थाइ बिबार फेसबुक हानजाया। नलित बर'आ सोर बेखौहाय जायफ्रा मिथिया बिथांमोना मिथिनानै ला। नलित बर'आ सासे लाइमोन थुनलाइगिरिमोन, लाइमोन लिरगिरिमोन। जोबोद गोसो गुदुं बिथाङा थुनलाइ सोरजिनायाव जोबोद गोसो गुदुंमोन। दा बिथाङा थांनाय 20 सेप्तेम्बर खालि गावनि न'आवनो हरखाबै मोब्लिब बोगथाबजानानै रुंसारि जानो गोनां जायो। दा बिथांनि गोसोखांथियावनो खन्थाइ बिबार फेसबुक हानजाया गोसोखां अनलाइन सोंगाब बादायलायनाय हाबाफारि खुंनो साखाफारा जादों। फैबाय थानाय 27 सेप्तेम्बर खालि बिथांमोना गावनि फेसबुक पेजाव बे हाबाफारिखौ लादों। जायफ्रा गोसो गुदुं थुनलाइ सोरजिनो बा थुनलाइ सिबिनायाव जायफ्रा गोसो गुदुं बिथांमोनखौहाय बे सोंगाब सोंनाय बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय आं आंनि इउटुब चेनेलनिफ्रायबो खावलायबाय। नोंथांमोना दिनैनि खौरांखौ मोननानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आरो चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसेनो खाथिनि बेल आइकनखौ क्लिक खालामनानै अल अपसनाव थु। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जै बर' हारिनि जै। बाय बाय।